गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै दुलाराय बर' रायजो राजानि सिगाङाव फोरमायदों। दे बिजाबखौ दिनै आरो बेखेवफिननि दे गासैबो हाबनानै बिनि डेमनस्ट्रेशनखौ आङो खालामदोंमोन। हेलो एसबी ब्लगनि नायगिरि नोंथांमोन फिन खनसे हेलो एसबी ब्लग चेनेलाव बयखौ बरायनो थाग्रोबाय। मोनसे जोबोद मोजां आपडेट लानानै फैदों। नोंथांमोना नुनो हाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जानाय सासे फोरोंगिरि, बिथाङानो जाहैबाय बिमल मुसाहारि। दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांखौ निमाहा बिनायखौबो नुनो मोन्दों, नाथाय बेलाफारसेथिं जोङो बिथांखौ साबायखर बावनायखौबो जों नुनो मोन्दों। स' नैबेनि फारसे जोङो नायनो थांगोन आरोबा सावरायनो थांगोन। बिनि सिगां बिथाङा माबायदि फोरोंनायमोन नैबेखौ ससे नायग्रोना लानि। थालिरदों रिंसारथियाथ' गोरोबाखै आरो बियो खुरैजों साथाजों गोरोबहोबाय, खानजंजों नाजों, बासजों आरो दाउदैजों। बेथ' रिंसारथिया गोरोबाखै। बे असमिया रावावबा गोरोबगौमोनदां। बल कल बाति साति फनि कनि बास मास बिदि जागौमोन आरो ना। दाथ' मा बुंनो, दाथ' बेखौ माबायदि सोलायगोन। मासेमालागै लिरिखौ नोंसोरलाय नैबेलाय पइसिं न'आव बाहायजानाय बेसादफोराव बेंखन हो। पइसिं माने मालाय मिथियोना? माखौ बुङो? ओंखाम इसिं बा ओंखाम संग्रा न'। रायजो राजा नोंथांमोना नुबाय भिडिअआवहाय क्लियारलि बिथाङा माबोरैहाय फोरोंदोंमोन फरायसा फरायसुलिफोरखौहाय, नाथाय बिथांनि बेवहाय गोरोन्थि गैया। लेखायाव लिरनाय हिसाबै लेखायाव जेरै दं ओरै बिथाङा फोरोंलांदोंमोन, नाथाय गोरोन्थिया बहा जालांदोंमोन नैबेनि फारसे खेंफोरथि लाबोदों जोंहा बिक्रम दैमारि आदाया। आरो बिथाङा मा बुंदों जे प्रिन्टिं खालामनाया मानो बिदि मिस्टेक प्रिन्टिं खालामना लाबोनाय आरो सोर लिरगिरिया बेफोरबायदि लिरनायमोन। दिनै सैथोखौ जोङो सोराङाव लाबोनानै होनाय, सोरबा साहस खालामनानै नंगौखौ नंगौ होनानै सोराङाव लाबोनानै होनाय साहस गोरा मानसि दिनै बिमल मुसाहारि बायदि अनेक दंबावो आरो जों बिदिखौ साबायखर बावनांगोन। नैबेनि फारसे मा बुंदों जोंहा बिक्रम दैमारि आदाया, बेखौ नोंथांमोना नायलाङोबा थारैनो गासिबो खोथाखौ स्पष्टयै बुजिनो हागोन आरो बिनि उनाव बिथाङा निमाहा बिनाय नैबेखौबो नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ। बिमल मुसाहारि सार, नोंथां सारखौ आं दिनै साबायखर बावहरो। नोंथाङा सासे सैथो फोरोंगिरि आरो बर' गथ'फोरखौ, उन्दै उन्दै गथ'फोरखौ अननानै नों जा खोथाखौ दिनै रायजोनो फोरमायबाय, बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजोनि जानानै आं साबायखर बावहरदों। दिनै नोंथाङा गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै दुलाराय बर' रायजो राजानि सिगाङाव फोरमायदों, लिडारफोरनि सिगाङाव फोरमायदों। बे फोरमायनायनि ओंथिया जाबाय जे जोंनि बर' स्कुलफोराव उन्दै उन्दै गथ'फोरनि फरा बिजाबाव गोरोन्थि नुजानाया लिडारफोरनि, दैदेनगिरिफोरनि मावनांगौ खामानि होननानै दिनै फोरमायनाय जादों। नाथाय दिनै गोरोन्थिखौ गोरोन्थि होनना बुंनायाव, फोरमायनायाव दिनै सोरबाया नोंखौ दुखु मोनदों, बुंनांगौ जेबो गैया। सोरबाया नोंखौ निमाहा बिनो खावलायदों, बुंनांगौ जेबो गैया। नाथाय दिनै नोंथांनिफ्रायसो जों मिथिबाय उन्दै उन्दै गथ'फोरनि फरा बिजाबावबो दिनै गेना गोरोन्थिया हाबबाय, जोंखौ बोख्लायनो नागिरबाय। उन्दै उन्दैफोरनि साननाय फरा बिजाबफोरखौ दिनै गोरोन्थि लामाजों लांनो नागिरबाय। बेखौ जों नोंथांनिफ्रायसो मिथिबाय। नाथाय बै लिडारफोरनि थाखाय फोरनिफ्राय जों मिथियाखै, बै लिडारफ्रा जोंनो मोनथिहोआखै जे उन्दै उन्दै गथ'फोरनि फरा बिजाबा दिनै गोरोन्थि दङ होननानै दिनै जों मोनथिनो मोनाखै। नाथाय मोनथिहोनांगौआ बैसोर बायदिनिसोमोन। नाथाय नों दिनै मोनथिहोसेयाव नोंखौ दिनै बै लिडारफ्रा दुखुसो मोनबाय। बुंनांगौ जेबो गैया, नोंथाङा गिनांगौ जेबो गैया। दिनै जायफोर लिडारफ्रा नोंथांखौ निमाहा बिनो थाखाय खावलायदों, बिथांमोना बुंनो हागोन ने? जायहा दिनै गोरोन्थि खालामबाय बिथांखौ बिथांमोना सोंखारिनो हागोन ने? निमाहा बिहोनो हागोन ने? बर' रायजो राजानियाव, दुलाराय बर' रायजो राजानियाव दिनै निमाहा बि। मानो थाखाय बेबायदि गोरोन्थि लिरखो? मानो थाखाय बेबायदि गोरोन्थि प्रिन्ट आउट खालामखो? मानो थाखाय दिनै उन्दै उन्दै गथ'फोरनि गोसोआव मानो दुखु होखो? मानो रं मोनसे प्रिन्ट आउट खालामखो? नोंथांमोना बुंनो हागोन ने? गोरोन्थिया गोरोन्थि होननानै बुंनायाव दाय जायोब्ला जोंनि लिडारनि क्वालिटि आरो साननाय नोजोरा बिब्दिनो बबेबा मोनसे सिस्टेमजों खाथब जानायनि थाखाय बिब्दिनो जायो आरो नुलांबाय थागोन।
सोर लिडारा मा मावदों, बबे लिडारा बेसेबां खामानि मावदों, बिनि फिथाइखौ रायजोआसो सायख'गोन। बुंनांगौ जेबो गैया। बिमल मुसाहारि सार, नोंथाङानो देरहाबाय आरो नोंथाङानो जै जागोन। नोंथाङा सैथोतायाव थाग्रा सासे गिनो रोङि मास्टर। थेंक इउ। रायजो राजा नोंथांमोना नुबाय दिनै सैथोआ बेसेबांसिमहालागै जों दिनै गनायथि मोनो, सैथोनि लामाजों थाङोब्ला जों मा फिथाइ मोनो आरो मा फिथाइ मोननो हाया। नैबेनि फारसे नोंथांमोना बुजिनो मोनबाय बिक्रम दैमारि आदा बुंनाय लेखा। आरो दिनै बिमल मुसाहारि सारा जि निमाहा बिबाय, बिथाङा बिनांगौना बिनाङामोन नैबेखौ नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों आंनि कमेन्ट बक्सआवहाय कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन। गोरोन्थिया सोरनिमोन नैबेखौबो नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। आरो लोगोसेनो बिथाङा निमाहा बिनायनि गेजेरजों मा मा खोथा बुंलांखो बेखौ नोंथांमोना नैबे क्लिप्सआवहाय नायलांनो हागोन। आरो नैथियाव जोंनि बर' हारिमानि जाय बिमा बिफाया बर' गुदि फरायसालियाव गावनि गथ'खौ फरायसा होनानै बर' हारिमानि गेरेमसा हारि दानायनि खिलि होजेनबाय, आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोदों। नैथियाव बर' हारिमा आफादफोरनिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आं बे प्रेस मिटखौ जि आं गथ'फोरखौ फोरोंनाय मोनसे निपुन अखम एफएलएन दानि गोदान सोलोंथाइ खान्थिनि फरायसालि दरखं बिद्या प्रवेश, बेयो नार्सारि क्लासनि आरो 1 थाखोनि सरजाबनानै बिनि डेमनस्ट्रेसनखौ आङो खालामदोंमोन। आरो बेखौ आङो थांनाय 5 डिसेम्बरनि 2023 मायथाइनि डिसेम्बर दानाव आं सानबा ट्रेनिं लादोंमोन। बेनिनो सानथाम ट्रेनिं लाखांनायनि उनाव सानथामखौ फरायसालियाव डेमनस्ट्रेसन खालामनो होदोंमोन। नाथाय जोंनो अफिसा बिजाबखौ गथायना होनो हायाखैमोन, मानोना आं माजबाद ब्लकनि बे माजबाद ब्लकआव बे बिजाबफोरा सफैयाखैमोन। नाथाय बे बिजाबा जों ट्रेनिं लाखांनायनि उनाव 22 डिसेम्बराव बिजाबा सफैदों। 23आव सिआरसिफ्रा लानानै थांदों आरो 24आव जोंनि फरायसालि राननानै होदों। आरो बिथांमोना जोंखौ खावलायदों दे बे बिजाबखौ गुनु उत्सवनि थाखाय एक्सटार्नेल नायबिजिरनाय जागोन, बेनिखायनो नोंथांमोना बे बिजाबखौ लानानै फोरोंनाय डेम'खिनिखौ जोंनि एफएलएन ग्रुपआव हरनांगोन। आरो बिदिनो जोङो हरबाय थादोंमोन। नाथाय आं फोरोङै जि गोरोन्थिफोरखौ नुदों, आं गावखौनो थारमाने मोनसे इमोसनेल सोमजिदों। आरो बे गोरोन्थिफोरनि नुनाय गेजेराव आङो मोनसे गावनो थारमाने इमोसनेल आं आफादफोरखौ बोराबनो हमदों, आं गावखौबो बोराबनो हमदों। बेयावनो गथ'फोरखौ फोरोंनो आङो लाजेनबाय। आरो बे डेम'खौ एसे बुजिनो हानाय बायदि खालामनायनि मोनसे आं थि खालामना लाबाय। बे जादों थांनाय 11 डिसेम्बराव उदालगुरि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफादाबो आरो बे बिजाबनि सायाव सावरायबाय। मानोना जों ट्रेनिंनि समावबो बे एफएलएम डाइरेक्टरनि बायद'नो जों गथायदोंमोन। एफएलएम कनसाल्टेड पार्सन डक्टर सुभाष राभादोबो जों सावरायदोंमोन जाहाथे बिजाबा सोलायजायो आरो थि मोनसे गुन गोनां सोलोंथाइ होनो हानाय बायदि बेखौ खालामनो हायो। आरो जोङो गारां हांखो खौरां हांखो बेनि थि मोन्दांथिनो गथ'फोरनो होनो हायो आरो गथ'फोरा गोग्गो सोलोंथाइखौ मोनो। बेखौ नुनानै जोंनि बर'नि बिमा बिफाफोरा जोंनो गथ'खौ होयो, बे नोजोरखौ जोङो सावरायदोंमोन। बिब्दिनो 12-13 अक्ट'खालि जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव जों थांखि गथायदोंमोन। आरो बे थांखियाव गोख्रोङै लिरदोंमोन मिरु आफादनिसिम गथायहरनो। बेनि उनाव जानो गोनां बक'नि थान्दै मेलाव आं दुलाराय बर' गुदि फोरोंगिरिनि
आफादगिरिखौ आरो नेहाथारिखौ गले गले खावलायदोंमोन खोब गोनांथि जोंहा थांखि दङ बेखौ बर' थुनलाइ आफादनो गथाय नाथाय बिथांमोना बे आंनि खावलायनायखौ इसेबो गनायासै आरो नाजावासै बेनि उनाव जोङो जेब्ला गासै गुगोल नेटआवहा नायबाय बेयावहा मोनसे एप दङ नोंथांमोना नायबाबो नायनो हागोन स्कुल इभेलुसन फराम होनना बुंनाय बेयाव जों बेखेवनानै नायदों गासैबो जोंनि बर' फोरोंगिरिफोरा गुदि फोरोंगिरिफोरा बे बिजाबखौ आं बाहायदों बे बिजाबनि सायाव फरायसाफोरा गुड एसेसमेन्ट मोनदों बेबायदि मोनसे कमेन्ट लिरनानै हरजोबदों बेयाव आं बांद्राय गावखौनो थानो हायि जादोंमोन आरो बिथिं बर' गुदि फोरोंगिरि आफादनि आफादगिरिया जेथिया गनायासै बिथांमोननो नैबे कनसेप्टफोरखौ हरनो थाखाय आं भिडिअ खालामनानै हरदोंमोन नाथाय बे भिडिअ खालामनायाव आंहा फटकरि मोनसे इमोसनेलाव फैदोंमोन मानोना बर' थुनलाइ आफाद जोंनि एकदम गिदिर आफाद जेने बर' फरायसा आफाद बिथांमोनानो बर' बिजोंनि मैखोम थांनाय थैनायनि बिबानखौ लाबोगासिनो दङ बिथांमोना मानो बेखौ एसेबो आं खोनानो मोनै बा जेबो ग्रुपाव नुनो मोनै बा निउसाव मोनोमोन मानो जाखो बेबायदि आं बिथांमोननि मुंखौ गाज्रियै बुंनाय जादों मा होननानै बुंदों आङो जे बे गथ'फोरखौ बुंदों आं बे बर' साहित्य सभा आरो एबसुनि मुं खोनादोंना बिथांमोनानो बे थाइजौनि मुंखौ गोदानै बर' रावजों आइ मुं होबाय होननानै आङो बुंदों नाथाय बे आंनि खोब दुखु गोनां जादों आरो आं बेखौ गाज्रि मोनसे सोंखारिनाय जादों मानोना बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा बे मालाबाबो थाइजौखौ आइ मुं होआखै नाथाय बिथांमोनखौ आङो मोनसे गिदिर बदनाम होनाय जादों मानोना जों फोरोंगिरिखाय जोंनि ट्रेनिं बायदि आनि कनसेप्टखौ होनो थांनायाव जोङो बे थाइजौखौनो आइ होनना गथ'फोरनो दिन्थिनो गोनां जादों जुदि बेखौ थाइजौ होनना बुङोब्ला बे थनि कनसेप्टआ फैयो जेरै आं दिनै गोबां सावरायदों आरो आं सावरायगोन हेफाजाब होगोन बर' फरायसा आफादखौबो हेफाजाब होगोन आरो बर' थुनलाइ आफादखौबो हेफाजाब होगोन आरो बे लेखाफोरा जाहाथे हुद्द'है बे सोलोंथाइ खान्थिनि गेजेरजों जि मेथडफोर दङ जाहाथे फरायसाफोरा गोग्गोयै गुन गोनां सोलोंथाइखौ मोनो नाथाय आंनि जि सोंखारिनाय सोदोब बेनि थाखाय आं दिनै बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादनि खाथियाव आङो निमाहा बिनाय जाबाय आरो आं आसा खालामो आंनि बे हारिनि थाखाय इमोसनेलि मोनसे गथ'फोरनि बर' गुदि फरायसालि जोबलांनाय गथ'फोर खमायलांनाय बेखौ स' बिदिब्ला रायजो नोंथांमोना नुनो हाबाय बिथाङा मा फोरमायलांखो निमाहा बिनायनि गेजेरजों स' बिदिबा लोगो मोनसिगोन नेक्स्ट टाइम टिल देन स्टे टिउन बाय